दाउदैखौ हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बिगेलसिनाव बयखौ बरायहरनाय थाबाय स' दिनै भिडिअ'आनो जाहैबाय फेमिलि जानाय जानो नागिरदों माने जोङो नुडल्स जानो नागिरदों माने मेगिखौनो नुडल्स बानायगोन स' नोंथांमोना इन्टारेस्ट जोबसिन नायलांनो जाबाय थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ना मा होनो दाउदैखौ रुसिगोन आरोना लोगोफोर माने दाउदैया बायबाय ओंखायनो माखासे होला आरोना माने मेगियाव होफानोसै आरोना दायो भेजिटेबल हानानै लाग्रोनोसै आरोना दिनैसो गोबावनि उनाव होनदों नुडल्स लाबोबाय आरोना ओमफ्राय बेखौनो संगोन आरोना लोगोफोर नुडल्स बानायनो थाखाय सयाबिन ससबो लाबोबाय टमेट' ससखौ बानायनाङा ओंखायनो एसे लाबोदों बेखौ एसे बुरजा लाबोखाबाय आरोना दाउदैखौ जिरनोसै आरोना दाउदैखौ एवग्रोना लाग्रोनोसै आरोना बै होदो दानिया दै होनोसै आरोना दानिया मेगिखौ जिरनोसै लोगोफोर मिथिबाय दानिया नै मस्लाखौ जिरसिगोन आरोना बेल' नङा नै बेबो दङ दायो मस्लाखौ होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउदैखौ होनोसै उनाव मस्ला होखांबा
दानिया मेगिखौ होनसै आरोना लोगोफोर तरमुज थाइबें ओमफ्राय गाजर हानसै आरोना माने गरम बोथोराव थान्दा थान्दा तरमुज जानांगौ आरोना फाइनाली गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो जों जानायखौ स्टार्ट खालामसै आरोना जाय जानायखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर थाइबें लोगोफोर गाजर सामब्राम बेजों लोगोसे तरमुज वाटारमेलन गरम बोथोराव थान्दा दिनाव तरमुज Seven up. Okay. Mudah. Không chân. Ok.
Awesome, tasty, yummy, spicy. Wow. Shut up. So hot, so tasty, so sweet. Oh my god. Yummy. तरबूज लेकर तरबूज ठंडा ठंडा बहुत यम्मी है और बहुत स्वीट भी है। लास्ट बासायबाय आंना दावदै दैसे लोगोफोर सानडे स्पेशल लांफैबा So logoफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ मोनलायनोसै ओमफ्राय दिनैनि जानायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब एन्ड लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो बाय बाय माबा फोजोबनाय जाबाय लोगोफोर जों नै गासैबो जाजोबबाय जाजोब्बाय